हादरनि राजथावनि गोदान दिल्ली सहरा समायफ्लेदों बर'नि समायना रमायना हारिमुआरि दिन्थिफुंनायजों। जै बर' हारिनि जै बर' राव गेवलांथों बर' राव थांनानै थाथों बायदि बायदि स्लगानजों गोमखांदों गोदान दिल्ली सहरा। बडलेण्ड महोत्सवनि लोब्बायै गोदान दिल्लीयाव हारिमुआरि हानजा सुरनायनि गेजेरजों दिन्थिफुंदों बर'नि राव, हारिमु, थुनलाइ आरो दोरोङारि आसार खान्थि। हादरनि राजथावनि गोदान दिल्लीनि साई इन्दिरा गान्धी स्टेडियामाव मैयानिफ्राय जागायनाय बडलेण्ड महोत्सवनि दिनै नैथि एबा जोबथा सान। दिनैनि जोबथा एबा नैथि सानाव बडलेण्ड महोत्सवनि लोब्बायै गोदान दिल्ली सहराव मोनसे हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि दिन्थिफुंदों। बे हारिमुआरि हानजा सुरनायखौ बेखेवनानै होयो MP जयन्त बसुमतारिया। हानजा सुरनाय हाबाफारियावनो बाहागो लादों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खाव ब्रह्म, एबसुनि आफादगिरि दिपेन बर', MP दिलीप सयकिया, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी आरो गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे बडलेण्ड महोत्सवआव बाहागो लाफैनाय गोबां बर' रायजो राजाफ्रा। बर' माहारिनि गोथार सान। मुंख्लंफोरनि नाजानाया जायगा मोनबाय बेयो संबिजितनि 8थि फारिलाइया गोथां हारिनि गोथां राव होननानै बेयो दिनै रोखा जाबाय। बुहुमाव गसंथानायनि बेयो दिनै मान मोनबाय। 10 नभेम्बर गोथार सान थुनलाइ आफादनि बे जोनोम सान।